खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ जौसिन फरायसालि एचएस फाइनाल आनजाद होनाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों दि एचएस फाइनाल आनजादनि रिजाल्टखौ फैगौ 27 जुन समबारखालि फुंनि 9 रिंगायाव फोसावगोन। मख'नो गोनांदि रिजाल्टखौ अनलाइनजों माखासे वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन आरो मार्कशीटखौबो मोनगोन होनना मिथिनो मोननाय जादों। हिर' आन्डार 17 वुमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिप 2022 आव हारियानाया क्वार्टार फाइनालाव सौहैबाय। आसाम बिटिआरनि अदालगुरि दैमाखौ फैना गोजोननाय फोरमायदों आरो बयबो खुलुमबाय होनना बर'आव बरायदों। मैया आसाम आरो हारियानानि गेजेराव गेलेनाय मेचआव आसामखौ 6-2 गलाव फेजेनना क्वार्टार फाइनालाव सौहैबाय हारियाना दोलोआ। मख'नो गोनांदि आसाम दोलोआ बे खेलानिफ्राय बाहेर जाबाय। बाक्सायाव सासे सुबुङा बिसि फिसा गासैखौबो गोबौ हाथियारजों जोखोम खालामना गावखौनो जिउ फोजोबस्रांना लादों। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सोमजिदों सोमोनांथाव जाथाय। नखरनि बिसि फिसा गासैखौबो गोबौ हाथियारजों गाग्लोबना जोखोम खालामो आरो गावहाबो जिउ फोजोबस्रांना लादों चन्दन दास मुंनि सासे सुबुङा। मुसलपुर पुलिस थानानि सिङाव थानाय बेलावरि फोथार गामिनि बामोनपारा गामियाव सोमजिदों बे मुगैथाव जाथाया। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला चन्दन दास मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि रुपाली मदाहि आरो फिसाज्ला जीवन कुमार मदाहि आरो फिसाजो कृपामणि मदाहिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना जोखोम खालामो आरो गावबो जिउ फोजोबस्रांना लादों। नखरनि जोखोम जानाय सुबुंफोरखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। आबोब आरो हारिमु आफादनि जथुम्मा खुंनो साखाफारा। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि सिमेन्टसापरियाव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालियाव धेमाजि जिल्ला बर' हारिमु आफाद आरो धेमाजि जिल्ला आबोबनि लेंथुमनायाव फैगौ 2023 मायथाइयाव खुंजानो गोनां दुलाराय बर' हारिमु आफादनि खुंगा 19थि 3 बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 17थि 2 बोसोरारि जथुम्मा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। खुंफुं आफादा ललित चन्द्र बर'खौ आफादगिरि, शुक्रेश्वर गयारिखौ मावफुं आफादगिरि आरो सुशील बसुमतारीखौ गाहाय नेहाथारि बिबानखौ गथायनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो बिकेडब्लिउएसनि गाहाय खुंगिरि मेहेनेश्वर बसुमतारी, ललित चन्द्र बर', शुक्रेश्वर गयारि, एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारि, सोद्रोमा राधेराम बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो गं 72 गामिनि गागि दैदेनगिरिफ्रा। बिकेडब्लिउएसनि गाहाय खुंगिरि मेहेनेश्वर बसुमतारीया बुङो दि बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय आरो आइजो माहारिखौ रैखाथि होनायाव आबोब आरो हारिमु आफादा मैखोमै बिफाव लायो। क'क्राझाराव मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा। उल्थाबानि सरलपारायाव सानै जिउ खहा। मानसि आरो मैदेरनि गेजेराव दावहा सोलिनायखौ आथिखालाव बांबोगासिनो थानाय नुनो मोन्दों। बे समावनो क'क्राझार जिल्लानि पारौ भुटान सिमना ओनसोलनि उल्थाबानि सरलपारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि जिउ खहा जायो। आदारनि आंखालाव आदार नागिरनानै हाग्रानि मैदेरफ्रा गामि फारसे फैना न' बां सिलिंखार खालामनायजों लोगोसे उल्थापानि गामिनि थागिबि रानि नार्जारि 50 बोसोर आरो सरलपारानि थागिबि दुर्गा बाहादुर मगर 40 बोसोरखौ मैदेरा गाथारलाङो। जाथायथिलियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि पलिटिकेल सेक्रेटारि एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीजों लोगोसे बिथांनि थान्दै हान्जाया दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरखौ खौरां लाहैयो आरो नोगोद 1 लाख राङारि अनसुंथाइ होयो, लोगोसे न' लुना होनायनि इसारा होयो। खौरांगिरिनि सिगाङाव एमसिएलए माधव चन्द्र छेत्रीया बुङोदि रायजो नाङैनो अखा हानायनि जाउनाव आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरफ्रा गुबुन गामि ओनसोलाव फैनानै उत्पात खालामगासिनो दङ। ओरैहाय जाथायजों भुगिनांनाय दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथियोदि रानि नार्जारिनि फिसाज्लाया माखासे साननि आगोल मैदेरजोंनो जिउ खोमानानै लानांगौ जाबाय। बिटिसि सोरखारनि खाथियाव पारौ भुटान सिमना ओनसोलनि सरलपारा उल्था ओनसोलाव मैदेरनि उदखारखौ रैखाथि होनो थाखाय फरेस्ट प्रटेक्शन लाखिनो खावलायदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव एपिएससि इउपिएससि आनजादनि थाखाय अरियेन्टेसन हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनबाय। क'क्राझार सहराव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म सावराय जथुम नब्लङाव खुंफुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि अरियेन्टेसन हाबाफारिखौ बेखेवना होयो आजिरा मोननाय इसिएस अफिसार प्रफुल्ल हाज'वारिया। हाबाफारिनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ। थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो दिल्ली बिएकन आइएएस कचिं सेन्टारनि डाइरेक्टर जितेन्द्र कुमारा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलिनि सेरजों बोहैनाय खालान्दी दैसानि दैया बांबोनानै
उल्थायै खुरखाजोबो आरो आबादनि फोथाराव लाबोनाय खालाननि दैसानिफ्राय आबादथिलिफोरखौ जिब्रै गोजौ खालामो। बगाजुलि हालामनि 5,000सो रायजोफ्रा बे दैसानि दैजोंनो माइ आबाद मावनानै न'खर खुंबोदों। नाथाय खालाननि दैसाया उल्थायै खुरखानायनि जाहोनाव गोबां जिंगायाव गोग्लैदों बगाजुलिनि रायजोफ्रा। दा बेखौ गोथौ जावफिननो थाखाय रायजोफ्रा खामानि मावनायखौ खौरां लाहैदों दरंगा जुलि बियामनि एमसिएलए बिजिरगोरा नार्जारिया। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।